Good morning लोगोफोर दायो अखा हादोंनिया morning ना Welcome to my YouTube channel दायो लोगोफोर morning सुपारि खानानै होफैबायनिया खाथियावनो दङ नालाय जोंहा fresh ओमफ्राय मैया हरावथ' fresh जाना दोन्दोंमोन सुपारि बया fresh ओमफ्राय morning breakfast जोंनि ओंखाम एवनाय मैया दाउदैजों ओंखाम एवगोन दायो एवा माखौ बुङोब्ला ओंखाम गोजा दाउदैलाय दाउदैखौ होला इस औ माथो दाइलग मारिदों नोंलाय ओंखामजों दाउदै एवनाय ना दाउदैखौ एक्सट्रा एवबाय ओंखामजों होला थाव जानो हाया आरो आब'आ इसीलिए दो अंडा तीन अंडा हो गया ले लो आओ आमलेट बिरयानी आरो आमलेट फ्राई आमलेट अंडा फ्राई Sundong Sundor बनायदो दायो समानहा साथामनि फिसा गिदिर जानो मोननाय नङा नङाबा नांलायनाय जागोन जोंहा मर्निं ब्रेकफास्टआ ओंखाम एवनाय लस जाथारोना ओंखाम बेनिफ्राय दाउदै आमुलाय दाउदैखौ हरलाय मोनसे मोनसे बाराया सोरनि मानो फन हरा दा एसे ओंखारना फैदो आङो पस्ट अफिसाव थांनि सासे कास्टमारा पार्सेल मोनाखैनो थ' बेखौनो ट्रेकिं खालामनो थांगासिनो दङ मबाइलाव देखायाखै ओंखायनो ओंखारबोबाय आं दसे अखा हाब्लाबो या जोंहा दुन्दिया दोननाय जायगाया गंगार दुन्दिया बेनिफ्राय ना गोरान फैदि नै लेंगासिनो दं माजों संगोन दे नोंसो मिथिगो दा नोंसो कुका मैथाबो थायो नामा मैथा मैथाखौसो बानायगोन जों गिदिरखा ना गोरानाव संख्रि ना गोरान गैया नै इमाया साहा बरिया लाल पानि फुदुंना होबाय वाव थेंक इउ इमा दायो गोदान रेसिपि दायो इभिनिंनि नाया मैथाजों ना गोरान मैथा मा होनो गोखै मैथा टेङासो होनना बुंदोंमोन दायो लोगोफोरनिया नैबे ब्लाउसआ अर्डार जादों खैराबारि कलेजाव दङ गथ'आ कास्टमारा थ' बेखौ हैनोसै आङो दायो जोंनि कुकमेना बानायगासिनो दङ नैया वाव बेखौ फ्राय खालामना लादो माबाजों सामब्राम गोजाजों बेनिफ्राय बेखौबो एसे
बोखानानै आखायना होलाय जारो वाव हिटखा मैथा ना गोरानजों मैथा मैथा गोजाबाबो मैथायाबो रानफुदला नायाबो रानफुदला रानफुनला ना रानफुदला होनो जोंनि बर'आव माने अभारद्राय गोरान नङा आरोना बांद्राय ड्राय नङा मैथायाबो बांद्राय ड्राय नङा नायाबो बांद्राय ड्राय नङा जखानि आरो बेखौ रानफुनला होनो बेनिखायनो मोननैजों मिलायना सङो बरिया जानाय नाय नोंथांमोनाबो संनानै बेबायदि माबायदि जागोन जोंनि बर'नि खायद' आरोना जों 5 स्टार हटेलनि ओंखाम ओंख्रि संग्रा नङा बाट जोंनि बर'नि संनाय खावनाय स्टाइलखौ रोङो आरोना आसलथे गासैबो सोलोंना लानाया मोजां आरो नङा नंगौदा स' मैथायाबो रानफुनला बेनिफ्राय नायाबो रानफुनला नालाय बेखौनो माने संबाय जोंनि बर'नि खायद' आरोना दा मैथानि दैखौ नैदि लगायनोसै आरो Esa. Itu, iyo caranya ada मैथा रानफुनलाखौ बिदि होबाय नालाय बिदि खानाय नालाय ओमफ्राय नैयाव मैथा रानफुनलायाव माने बेखौबो जेंगाब जानो आराम जाबाय आरो बिनि मोदोमनायखौ दा माबायदि जायो मैथा रानफुनला बेनिफ्राय ना गोरान रानफुनला दायो ना गोरानखौ बेयाव होबाय अलरेडि दायो मैथाजों ना गोरानजों एसे दोनगोन गोदौगोन ग्लब होनजासे बेनि उनाव जागोन ना येस वाव हिट रेसिपि थेंक इउ मस्ट वेलकाम आगै नोंथांनिसिम दायो निया आलु फ्राय जागोन थुसि लांना होनोसै आङो निया ना इमाबती दायो रेडि आलु फ्राय जासिगोन निया एवहांबाय नैया मैथाजों ना गोरान लागावबाय आलु भाजि ओमफ्राय बानलु लानोसै आङो बरिया ना जानोसै लोगोफोर दायो इमाया थांसिगोन नैया मोजांसोमोन बेयो गोजानाव गुवाहाटि नै बेखौ मिथियाबा मोनसे लां थांदो मोजां दा सहैबा खबर हरबानो जाबाय जोंहानि कुकआ थांसिगोन मालाबा बाय बाय कुक बा हेलमेट लाबोदों मालाय मानदे लांसिगोन सफारि लांसिगोन हेलमेटआ ini ओमफ्राय बिनि बाहन लाना फैदो बाहन हेलिकप्टाराव मोजाङै थां लासै नै नायदो बेखौ इमायानो सनजोबदो आरो इनि फुरायसिम ini गेन्द्राया अमाया जों बाय पुरा मानसिया मेकआप लानानै मेकआप लानानै गुफुर स्लिम जाना फैदो नै खादो दे खादो बाय गाबनो खद' टाटा इसिं खादो गाबोनदो